चिरां ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे जोंनि बिटिसिनिनो मोनसे गोजोनथाव खौरां जागोन जे जोंनि चिरांनि सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जि मोनसे राजा लामा 127C बेखौ भारतमालानि गेजेरजों लुफुंनायनि जे हाबाफारि बेनि जि खामानि बेनि सिगां जि रिपेयारिंनि खामानि बेखौ दिनै मावनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय सेंसनबो जाबाय खामानियाबो आराम्भ जाबाय आरो बिनि उनावनो बे लामाखौ भारतमालानि गेजेरजों गेलेमफुसिम लुफुंनाय जागोन सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम बेनि हाबाफारियाबो सेंसन टेंसन फाइनाल स्टेजाव फैबाय बे जाफुंसारसिम बे लामानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थांलाय फैलायनि जि उसुबिदा बेयो जोबसिगोन आरो बेयो मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लामा जिहेतु भुटानजों जोंहा सोमोन्दो दङ बेवहाय जोंनि रांखान्थि जौगानायनि थाखाय जथेस्थ' जों खाबु दङ आरो मोनसे गोनां बाथ्राया जाबाय मा गेलेमफुआव मोनसे मेगा सिटि जानो थांगासिनो दङ माइन्डफुल सिटि जायखौ बुंदों बेयो इन्टारनेसनेल मोनसे बिजनेस सेन्टार जागोन बेवहाय जिहेतु जोंहा एडजासेन्ट चिराङा भुटानजों सोमोन्दो एडजासेन्ट दङ बेवहाय खामानि मावनाय जथेस्थ' जोंहा खाबु दङ आरो गोजोनथाव बाथ्रा बेबोबाव जे रेल लामाबो जानो थांगासिनो दं जे बेवहाय गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट गेलेमफुसिम मोनसे ट्रेनबो सोलिगोन आरो क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम जि रेल लामा बेनि सार्भे कमप्लिट जाजोब्बाय बेबो जानो थांगासिनो दङ फारफ्रोमबो बिथिंथिं जे रेल आरो रड बेनि जि मोनसे कानेक्टिभिटि बे बिराद मोजाङै सोलिबाय आरो बे जाफुंसारसिगोन आरो बे जाफुंनाय लोगो लोगोनो एन्टायार जोंनि बे रुनिकाटा ओनसोल दादगारि ओनसोल बेयो मोनसे जौगासार मोनसे ओनसोल हिसाबै बियो नुजानो थांगासिनो दङ चिरां जिल्ला हिसाबै बेफोरखौ नायोबा मोनसे बिग एचिभमेन्ट हिसाबै जानो थांगासिनो दं आरो बेफोरखौ लानानै ओनसोलनि जिखिनि लाइमोनफ्रा माबायदि खामानि मावनांगौ दं दा आङो बेखौ खावलायगोन जे जोंनि गेजेराव दा सान्थि फैबाय 2020 मायथाइनि जे एकर्ड बेनि गेजेरजों सान्थि फैबाय जों दा खामानि मावनो बयबो गोसो जाबाय सरकाराबो खोब मोजां भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार जोङो ज' खामानि मावगासिनो दङ दिनै लामा सामा जागासिनो दङ गासैबो बिथिङाव जौगागासिनो दङ दा आङो जोंनि गुबैयै आरो नैबे चिरांनि रायजो राजा जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे जोङो गावखौनो खामानि गोरों खालामनानै जोङो लानांसिगोन स्किल डेभेलपमेन्टआव गावखौनो गाव जोङो स्किल खालामनानै लानांसिगोन दा मोनसे प्रजेक्ट जानाय लोगो लोगो बेवहाय स्किल माने लेबार नांगौ आनस्किल लेबार नांगौ सेमि स्किल लेबार नांगौ बेखौ गावखौनो गाव जैग्य खालामनानै लानो थाखाय जोंनि सेंग्राफ्रा आवगायबोनांगोन ओंखायनो ITI पासनि दरखार दङ इन्जिनियारिं पासनि दरखार दङ बे बिथिंजों जोङो खामानिखौ जोङो सोलोंनानै लानांगोन आरो फैबाय थानाय समावहाय माइन्डफुल सिटियाव गोबां खामानि मावनो थाखाय जों खाबु दङ बेनि थाखायनो आङो जोंनि चिरांनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे दस्रा गोनो गोथो जेबो जानो नाङा गोसोखौ जों फ्रास्ट्रेसनबो जानो नाङा दिनै ITI दङ ITIफ्राव एडमिसन लानांगौ जाय नोङो बेवहाय नोङो प्लाम्बारानो जा इलेक्ट्रिसियानो जा फिटारानो जा बिनि गेजेरजों जोङो जथेस्थ' खामानि मोननायनि स्कपा दङ आरो बेफोरबायदि खामानि मावनो थाखायथ' एखेबारे सोरबा माने इन्जिनियारनि दरखार नाङा गतिके फिसा फिसा जि टेकनिकेल मेटार दं बेखौ मावनो थाखाय जों ट्रेनिंसो लानांगौ दं दा जोङो बिटिसि सरकारनिफ्रायबो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे ट्रेनिं होनायनि बेबस्था बेवहाय जोङो सानबाय थानाय जादों आरो बे अलरेडि जागोन बे फारसे जुदि जों थाङोबा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय मुलाम्फा जागोन